Kush. Sasa ko. Kalau nomor satu. Ada gede. Tuan mula dah. Online sahaja.
Please like and subscribe. Apa hal ini? Ada belakang, ada bawa belakang ada. Terus komen, subscribe. Yeah.
please support me. Like, share,
दोनफैथ' फैयो बे दसे आधा घन्टा सप्ताहै ए 18 मिनिटआवनो दोनना hello guys man, please like comment subscribe, please support me my LB join me like that, please like comment subscribe share એટલે मैया फैसाखौ सख' मारनाय नङाब्ला नों थांगोन मानसि थैनायाव थाङा जायो ओंखाम जाखांना एगारनो थांलाय फैलाय रायज्लायनानै मानसिफोरा बयामोन सिखारनो हायाखैमोन नै साननैसो मानसिफोरा बयामोन गोजां बोथोर सोरनि हाबा दिपालि फंबायनि हाबाया मालामोनलाय अब्ला गोजां बोथोर मा मासावमोन फागुन एराबा जोंबो हाथासुनि ज' थांना मागोना फागुन बेलाबानो एसे बारा जाखाबाय जायो गथ' थांफानो आग्ला जानांगौ देहा मोजांबा मानो लांफाया जानांगौ मानोबा मा जानो मानोबा मा जानो मानो लांफाया जानो बिहामजोआ लांफाया होननानै बुलाबायदों रागा जोंलाबायबाय जाफ्लायनाय बायदि मोनबाय दं आंखौ देहायानो मोजां नङा देहा मोजांबा मानो लाया मानोबा मानो लांफाया होनलाय गाबोन बस्थुआव साफा सुफाबो गाबोन शनिबार बिस्थिबार ना दिनै बुधबार थांसै अबाव बस्थाखौ गिदिं साथियो आं खर' गिदिंसो गारदों दे खर' गिदिंसो गारदों गिदिं साथियो आं फोरखौ दसनानै लायथां लायले जास्ट गायबानांगौ नामा गाइखेर गोजा लोंगोन बेलासियाव दोनलाय आङो बेलासियाव दोना मानि हराव गाइखेर गोजा उन्दुनाय टाइमाव लोंनो एसे दोनगोन दा लोंगोन खर' सायो गाथारो मानोबाथाय आलु फाग्ला खालामदों
sama. Oke. Bye.
Takut beda. Iya nih. Sigat. Ngam lama beda ya. Kita ulang kan ada yang lama kan. Mau kan mau. Tôi để cái sầm này ra không lấy cái phần số này còn tăng cái lỗ. Chúng ta có để sầm này ra không?
धार लागली एका वर्ष झालं. Yeah. Kitler. Satu kan masih nambah sekolah. What? Mana? Sudah selesai. Terus? Sudah.
Bener kan देखिए मतलब कहते हैं apa bilang ke orang Está bien, va a quedar muy bien. jangan bisa orang ini Eso no me gusta, la gente. Vamos, vamos. yes nada good morning કેટલા Ella la mujer.
दोननोसैलै 1 घन्टा 10 11 मिनिट